ভালোরে গান গাছুন মই ভিডিও বানাও না মই দে মেকআপ করবা তো না লাগে हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बड'लेण्ड शर्ट इउट्युब चेनेलाव बरायबाय दिनै जों गुवाहाटी फान्सि बाजाराव बेरायनो नागिरदों बेवाइजों आंजों बेवाइजोंसो बेरायबावो नामा होनदों मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस दा आङो बेवाइमोनाव दंफैयो बेयावहाय ओंखाम जानानै दा बेरायगोन माबाफोर बायनो नागिरदों फान्सि बाजारावहाय शपिं खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय गुवाहाटी फान्सि बाजारखौ नुलांगोन सालथायाबो गैया सालथाया एक्सुवेलि बेटेलियान मावो दा सालथाया डिउटियाव दंहैयो बेयावनो दा आं बिसिनि खबराव दंफैयो बेवहाय ओंख्रि संगासिनो बे जाहैबाय बेवाइमोननि रुम नोंसिनो देखायनि आङो नैबे जाहैबाय बेवाइमोननि क्वार्टार बिसिनि क्वार्टारखौ देखायनि नैबे बायराजोंहाय बियो खाइलेपारा बेटेलियन केम्प बैजोंहाय दङ रन्जन दैमारि सारा बेयावनो दंमोन दाबा बहाय थांखोथाय दा बहाय दङ रन्जन दैमारिया दा बहाय दङ बेयावनो दंना दाबो रन्जन दैमारि सारा बैयावनो थायो बै साइडजोंहाय दङ बेना गोथां कालारनि बेयावनो दङ जाहैबाय बेवहाय माने बिबार मा गायदों नुवाखै नोङो बिबार सामब्रामनो आरोबा बेजों मा दङ बेवहाय बेदर ओंख्रि संगासिनो नोंसिनो देखायनि आङो बेदरजों माजों संदोंथाय नो हाय हेलौ बेनो जाहैबाय बेवाइया दाउजों आलुजों एवदों लोगोफोर हाय दा मा होनो संगासिनो बे जाहैबाय किचेन रुम दै टेंखि दङ नै जायगायानो गोजौआवसो बिसिनि जाहैबाय बेडरुम बियो सालथाया डिउटिनिफ्राय टिफिन टाइम सुटि मोननानै रुमाव फैबाय आरोखि उनावहाय बेनो सालथाया दा जानानै डिउटियाव थांफिनगोन दासो डिउटिनिफ्राय फैदों स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम दा जों गुवाहाटी फान्सि बाजाराव सफैबाय स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेनो जाहैबाय फान्सि बाजार गिदिरथार बाजाराव सिङाव दं दां हरै ब्लैक कलर ना ब्लैक कलर ভাল পাই चिंगुरा 200 ayo order আরো তো রাস্তা আছে কেলা
50 नाखि 50 50 एथ' गोबायानो 150 हरगोन बे गांसेनि দিব 100 টাকা দিব নাদে নেকি পাঞ্চি বাজার मोजां ना गुफुर ना ladies sweater 200 300 200 300 sweater 200 300 सब 200 নাকি টাকানি সুইটার माबायदि पहिला सुइटार ओइ ভালদৰে গান গাচোন মই ভিডিঅ' বনাও দে মেকআপ কৰিব লাগিব নালাগে ষ্টারনি মেলা $100 नहीं 100 টাকা गांसेयाव 100 টাকা हो औ 100 টাকাनिनो जोमग्रा मोजां मोजां मोनो गासिबो सनाजोब কিমান বালুচ কভারবিলাক কেনেকৈ লাগে এনেকুৱা টুপি সৰুবিলাকৰ মানুহ নাই বাচ্চা বাচ্চাবিলাকৰ কিমান হ'ল এই 6 মাহ হোৱা নাই 2 বছৰ सनाफ्रा बिराद खमजोब पांडिले जाबाय बाय बाय टाटा गुड बाय गया अप्लानै जाबाय नै खरसानो सिबांबो बुरजा लाबाय जोङो थांसै दानिया लोगोफोर जोंथ' दा शपिंखौ खालायखांबाय लाबाय माबा माबि गोगोम बुस्थु लाबाय बियो बेवाया आं गस्ला गांसे लाबाय गस्ला सार्ट खालायबाय फानसि बाजाराव दानिया जोङो थांसै नै बेवाया माबा बाइक माबा बेग लाना सोंलाबाय
खालायखांनायनि उनावहाय जोङो साहा मिस्थि सिंग्रा जानानै रुमावहाय थांनोसै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।